लगे पहना किसी या हाँ वीडियो भेजा था। देखो क्या भेजा है। साला मैंने चालू नहीं हो रहा। क्यों? मैसेज आ रहा पहले। मेरा चेहरा मत दिखाइयो भाभी को। क्या बना रहा है? लाइव। लाइव आ रहा हूँ। देखो दोस्तों, मैं अभी क्या दिखाने वाला हूँ आप लोगों को। अभी तक क्या मिला है लाइफ में? हाँ, हमेशा चालू रहता तो ये रही। ऐसे मेरे एंजॉय के लिए रखता हूँ। कुछ मिलेगा तभी तो देता है क्या? नहीं मिलने से भी एंजॉय होता है ना। ये किसका है? ये देखो। ये किसका है देखो। क्या? मोर है मोर। दावराय बेहाय दङ। दावराय दङ। कितनी है? कहाँ चले गया यार सब लोग? मुआ थांखोलै दावरायालाय। और कहाँ गया? आजा ले। ये देखो, ओइथिंबो दङ आरो नै इथिंबो दङ। दावराय गोजा नैबे। नोंथांमोना नुदों दा? कमेन्ट खालाम कलेम खान। ओइथिं देखायहरनि नोंथांमोननो मा मा दङ। बेसे नायनो समायना समायना दावराय। अ नैबे बेलाहिया थाइबाय माथो। नै ओइनै समायना समायना दावराय। गासै बेहाय दङ 8था दं आरोना। 8था दावराय दं आरोना। बै सिंथिंबो दङ बै नै। आंनि खाथियावहाय दङ नै बै नोंथांमोना नै लारि लारि थांजोब्बाय आरोना गासिबो। खारलांजोब्बाय लारि लारि। आं दा बेयाव थांगोन, नोंथांमोननोहाय देखायगोन आरोना। लाइभआवनो देखायगोन नोंथांमोननो नै। लारि लारि थांबाय। बे आंनि रुम खाथियावनो थायो आरोना बिसोरबो। बै मासेयाहाय गिनासो थांबाय आरो। बबाव थांखोरा? गैला माथो। दावराय। मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा। ओइ मासेजों 7था आरो बै मासेजों 8था दं आरोना गासै। गासै 8था दं आरोना। बे जाय खारै गिनानै बे मासेया फिसाया। बेफोरो गासै फिमेल गोजा आरोना।
मेल गैथ'आ हा बेहाय मेला खाथियाव फैया गिनानै बै लान्जाय गोलावनासो मेल आरोना नैबे फिमेल गोजा फिमेला गासैबो ज' थाखायो आरोना सोर सोर दावराय दाउखौ मोजां मोनो बिथांमोना अननानै लाइक खालामदो आरो चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो हाजासे भिडिअखौ शेयार खालामदो सोर सोर दङ कमेन्ट खालाम आंनि रुम खाथियावनोहाय दङ बिसोरो आरोना गासैबो बै मासे नुदोंना बैनि दावराय दाउ लाइभ भिडिअ नोंथांमोननो देखायदों दावराय दाउखौनि बेहाय दङ आरोना गासै 8था दं सौलायनो हमबाय आरो बिसोरबो क्या ठीक कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ बेलासे समाव ओरैनो टाइम मोननायखाय फैबाय आरोना आप बताया कर दे थाम्बनेलखौ सोलायनांगोन ना होमब्लासो फैगोन नोंथांमोना 64